आब' हाबिला आंखौ लावखार दाहोना खालायगोन नामा नोंसोरो उनाव? मा खोथा बुंदों नों बेफोरखौ राजा? सोर मा बुंदों नोंखौ? मानो बेबायदि सोंथि सोंदों नोङो? सोर लावखार दाहोना बानायनो नोंखौ राजा आगै? आंखौ स्कुलाव बुंदों। राजा बेबायदि सानो नामा? बेबायदि साननो हामा। नोंखौ सोर दाहोना बानायनो दे? बिस्रा आंखौ दाहोना बानायगोननो मालाय। दे स्कुलाव फरायनो गारै नोंना लोगोफोरा बेफोरखौसो बुंबाय थायो। बेबायदि नङा। जों सानसे समाव आगै बेसेबां खैफोदाव गोग्लैदोंमोन। बिसोरनि न'खरासो जोंफोरखौ मदद खालायदों। जों सानै मानसि जोंफोरनि जानाय खरसा थानाय जायगा बेबायदि दिहुननानै होदों बिसोरो। बेफोरबायदि मानसिखौ आरो बेबायदि होनो हामा, बेबायदि सानो। नोंनि लोगोफोरा गाज्रि, बिसोरो मोजां नङा बिसोरो। नोंसानि निजा नङा, नोंखौ उनाव बिदि खालायगोन होनना बुंदों। नै राजा, बेबायदि बुंनायफोरखौ खोनाब्ला दुखु मोनगोन न'नि मानसिफोरा। बेनो दा जोंफोरनि न'। गावनि न'नि मानसि साननानै नोंखौ फोरोंहोदों, जाहोदों, थानो होदों। बेनो बयनिख्रुइबो गिदिर खोथा राजा। बेफोरबायदि गाज्रि खोथाखौ गोसोआव लाबोनाङा। आरो आं थानायावलाय नोंखौ सोर दाहोना खालायो राजा? नोंखौबो बुंदों, नों आंनि आब' नङा होनना। बुंबानो जायाना राजा, बुंग्रा मानसिया बुंबाय थागोन आरो। बिसोर बुंग्राफोरा जेबो मिथियाना। नै नों बेफोरबायदि मानसिजों लोगो जानांला आरो रायज्लायनाङा। गाज्रिथार आब', बिसोरो आंखौ एदावबाय थायो। एदावथों दे, सानबेसे एदावनो बिसोरलाय? गावबा गावनो बालांगोन। आंखौ मावरिया, मालायनि न'आव थाग्रा दाहोनासो नोङो, मोसौ गुमग्रा बेबायदि बुङो। बुंथों दे, मा जानोखाय? आरोलाय मोसौ गुमबानोलाय दाहोना लावखार जायो आरो? मोसौ गुमनाया मोजांसो। आरो सोरबा मोसौ गुमबानो मोसौ हैबानो दाहोना लावखार जायो? मोजांसो, न'आव मोसौ थाब्ला मोसौ गुमनांगौ, मोसौ हैनांगौ। लोखिसो बेफोरो। थां दसे फरायथां, बेफोरखौ सानबाय थानांला। नोंसा गुमैयाबो गाबोन थांसिगोन ना। आं ओरैनो टेनसन मोनबाय दङ। नों बेफोरखौ सानबाय थानाङा। थां एसे फरायथां। स्कुलाव थांनाय उन्दै गथ'फोरानो मा बेफोरबायदि गाज्रि खोथाफोरखौ फोरोंलाबायो, होनलाबायो। गथ'नि थाखायबो टिफिनाव माबा बिसोरनो दङ आंहा। पेकिं खालामनोबो दङ, गाबोन थांसिगोन बियो। थांनि र' इसिङाव, टिफिनखौ नागिरना मोनाखै आंबो। आयै, नों माबाखौ नुदोंमोन? मा? माबा टिफिना, बे मिडियाम साइजनि टिफिना अबाव दोनदोंबा? आं नागिरनानै मोनाखै आयै, टिफिनखौ नांगौमोन। नागिरना मोनाखै? माथो दोननो नागिरदोंमोन? बेवहायनो दोनदोंमोन माथो, बै ओजों साङाव मोनाखै? गुथालनो हरफासिगौमोन आं टिफिनाव, माने फिथाखौ सोना हरनो नागिरदोंमोन टिफिनावनो। प्लास्टिकआव सोबाबो माबोरैबा जागोन ना। टिफिनाव लांगोन होनना बुंदोंमोन बियो। र' आं नागिरनि होनब्लालाय। दं र', आं दहायसो सुनानै दोनदोंमोन। दे, आरो मा हरफायो? रेडि खालायनानै माबानानै सोनानै दोनजोबबानो जाबाय। गाबोनथ' फुङावनो थांगोन खोमा बियो। औ, रेडि खालायबाय र', नांगौफोरखौ। पेकिं खालायजोब्बायबा गुथाला? औ, खालायबाय। नै गुथाल, फिथाखौ जालाय, माबायदि जादों? टेस्ट खालायना नाय। बा, टेस्टि नुखादों माथो। जाजोबखागोन आं बेखौ। जा, नोंनो बानायदों। जेसे जायो जा, आरो दंबावो। बिनिफ्राय हरफानोबो दोनदोंबा? मा फिथा सावसोखौ? माने बेखौ सावदों, बेनिफ्राय थाव फिथा सावदों। नोंहा हुकुमाखौ जायानो माथो। गुसु जाजोबगोन आरो, जानो माबोरैबा मोनगोन हुकुमाखौ। ओरैनोथ' आं हुगुमाखौसो जानो मोजां मोनो। नाथाय हुगुमाया आरो गुसु जाबा माबोरैबा जाजोबो ना। बेनिखायनो बेफोरखौनो बानायनो होबाय आं। ओजों सहैनानैबो जाहैनो हागोन ना, बे सेवनाय नङा। औ, नांगौबा आरो बानायबावगोन दे आङो। बुरजा बानायखादों। जागोन, बानायफिननांला। जाखिनि दङ बेनो जागोन। दे जिरायलाय, नोङो बेसे खामानि मावबाय थायो? दलद थाया माथो मानसियानो। ओइखिं मावलाय, बिखिं मावलाय। मावग्रा मानसि दंखासै दे। जिरायलाय दसे। गारना थांनो नागिरदों, दा आरो दसेबो जिराया खाथियाव होनना बुंदों। बेनिखायनोथ' सना, गारना थांसिगोन ना, नोंखौ नुनो मोननाय नंला, रायज्लायनोबो मोननाय नंला। जिरायलाय, गाबोन थांसिगोन आङो। नों आरो खामानिसो मावथिबाय दङ। जिरायलाय, एसे रायज्लायनो नोंजों। दे बुं, माखौ नायबाय थाखो? नोंखौनो नायना लानोसै, नायनो मोननाय नंला नालाय। बेफोरखौ बाद हो। नोंनो मा सोंनांगौ? बेदरबो लाबोदों, नाबो लाबोदों, खांख्राइबो दङ।
साम'बो दङ माखौ जानो दा नोङो? बाफ्रे इसेबांथा आइटेम दङ। साम'खौ संनांला दे दा हरावल' डिस्टार्बनो। नाखौजो बेदरखौजो सं बिनिफ्राय खांख्राइखौ बाथोन दे। माबोरै संनांगौ नाखौ? फ्राय ने रोसि जागोन ने मा? जायो नों जेरैबायदि अननानै सङो आं बेखौनो मोजां मोनो। नोंहाथ' गोथाव संनो रोंखायो जेरै संबाबो जागोन आं। दे होमबालाय नाखौ रोसि संसै बेदरखौ एवनोसै बेनिफ्राय खांख्राइखौ बाथोन देनोसै। साम'खौबो बासिना लाबोखानायसो साम'खौबो संसै आङो सबाय दालिजों एसे रोसि रोसि खालायनानै दे जालां अबावथ' मोनजाबावगोन आरो। ओजोंथ' आरो गोसो जाबाबो जेबो मोनजानाय नङा गोसोबायदि। दे जादो फिथाया आं संनायाव नांहोलांसै एसे। संगोन र' दसे जिरायलाय। नो जा फिथाया नोंबो जा। दे जाबाय दे गाबबाय थानांला। नों गाबबाय थाब्ला आंनाबो गोसोफोरा इमसनेल जाजोबो। गोसोआ दुखु मोनबाय थायो। थानानै सान्थि मोननाय नङा आंबो। गाबनांला। दे हामालै खैना गोदानफोरासो बेबायदि गाबो हाबा हरनो नागिरबोला। है गाबा बेबायदि गाबनांला नै थांजाबाय आंनाबो। नों बेबायदि गाबबाय थाबोला आं माबायदि साहस मोनगोन दे हाबिला। मोजाङै दा दे फन हरबाय था सहायबानो फन खालाय आरो जानाय लोंनायफोरा मोजाङै जाबानो जाबाय। मोनजायाबाबो जि जायो बेखौनो जि मोनो बेखौनो मोजाङै जाबानो जाबाय गोथाव गोथाव नङाबाबो। नोंनि गोथाव गोथाव मोनजानायफोरा संनानै मोनजानायफोरा बेफोरखौनो गोसोखां जागोन आरो गोथाव नङाबाबो। नोंना खालि कमेडिल'। ओंखारलांसै थांनो सम जाबाय। आरो माब्ला फैफिनगोन नोङो बुंलाय माब्ला मास मोननै मोनथामनि उनाव फैगोन ना फैया? सना मास मोननै मोनथामावबा दा मा जायो दा फिक्सथ' खिन्थानो हाया आं थाङाखैयानो दा। नों मानो टेनसन लादों आं फन हरगोन ना खिन्थागोन ना। थाब फैनो हाब्ला मोजां ना। दिनै नाजागोन आङो मा खालायनो हायो। नोङो मोजाङै था राजाखौबो मोजाङै बुजाय खोथाफोरखौ अख्राङा मोजाङै फरायनो हो। आरो नोंबो बरिं मोनबा अबावबा बेरायहैथां मायबा मायबि खालाय। आइनि सिलाय मेसिनबो दं माथो बेफोरखौनो सिलायग्रा खालाय। गस्लाफोर सु नों जुदि बरिं मोनो मायबा मायबि खालायबाय था। मानसिया बिजि थाब्लाथाय बारा टेनसन जाया। नों बिजि थाबाय थाब्ला नों आंखौबो बावगारलायलांगोन। गावनि खामानियाव बिजि थाबाय थानाय नों जेबो टेनसन मोननाय नङा। बा बिदि बुंनानै बिदि होनना आं नोंखौ टेनसन लानाङा आरो नोंनि बागै साननाङा आरो। आरे सना मानो साननाङाखाय नों सानाबालाय सोर साननो। बाट आं मानो बुंदों माने मानसिया बिजि थाबोला एसे बावगारोना खोथाफोरखौ बेनिखायनो नोंखौबो बिजि थानो होदों आं। औ जागोन दे। आरो नङाबा आबैजों लेक्सार मारिबाय था आरो नङाबा माबा खालाय आइया हिसान दानो रोंगौथ'। हिसान गंसे सोंना होनो हो नोंखौ जि दाबाय था आंनो गामसा दाबाय था। गामसा गावहा गामसाखौनो गाना। नों दाबा गानगोन। दे होमबालाय दागोन दे आङो। औ जेबोथ' बावगाराखै लानो? बावगाराखै दे लाजोबदों। दे थाथ'दो होमबा बयबो मा मोखां सोम सोम गोजा बयबो मिनि मिनिसो बिदाय हरनांगौ। मा मानसिफोरा मोखां सोम सोम गोजा बिदिबा मोजां मोना आङो। दे आबौ थां मिनिदों दे आबौ मिनिदों थां नों जेबो साननाङा जोंफोरखौ मोजाङै थां दे आबौ दे। आरो नै मोनसे खोथा ट्रेनाव जेबो जानाङा दे आबौ दे। बे बिराद गाज्रि मानसि थायो ट्रेनाव बे मायबा मायबि मानसि थायो मायबा मायबि खालायगोन बिसोरो एकदम फोथायनो हाया ट्रेननि मानसिफोरखौ। जेबो जानाङा आबौ दे बे न'निफ्राय जाहरदो बेखौनो जा आरो लागि ओंखारनानै जा अबावबा जानोबा ट्रेनाव जानाङा दे आबौ दे। जाया दे जाया मोजाङै था नोंबो मुलिफोरा सम मथे जा बांद्राय खामानि मावना देखायनाङा। खामानि मावग्रा मानसि दंखायो मोनथिबाय। हायि खामानिफोरखौ दा मावसिखा नोङो मायबा नांगौ जाबा हाबिलाखौ बुं। जागोन आबौ जागोन। दे आबा थां सहैबानो फन खालाय दे। औ खालायगोन दे। र' आबौ र' आरो नोंसिनि अफिसारफोरनो खिन्थानानै थाबनो सुटि लाना फैदे आबौ दे। हाबानि सुटि लाना फैखा आबौ दे। दे जागोन दे सम सुबिदा हिसाबै मिलायनानै सुटि होयोना बिसोरो जागोन दे मायबा मोनसे जागोन। दे थादो बयबो थांसै आं। औ
दे आबौ थां